Hello friends, bye नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। प्राज्ञान भारती स्किमनि आसामनि सायाव मोनसे बिग आपडेट सफैदों फाइनान्शियली एसिस्टेन्स एबा नोंथांमोननि राङारि अनसुंथाइ। स' बिनि सायाव मोनसे बिग आपडेट जों लाना फैदों बेनो जाबाय साफायाव 1000 नोंथांमोना मोनसिगोन आरो हस्टेल थाग्राफ्राबो मोनगोन नामा। स' बेनि सायाव मोनसे आपडेट जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बड' इनफो इउटुब चेनेलाव। दा जों फार्स्टआव फैबाय डाइरेक्टरेट अफ हायार इडुकेसन आसामनि अफिसियेल साइटआव एन्ड बेयाव फैनाय लोगो लोगो गोबां रोखोमनि स्कलारशिप बेनिफ्राय गुबुन गुबुन नोंथांमोना बेयाव अफिसियेल नटिसखौ मोननो हागोन। दा बेनिनो मोनसे रिलेटेड इडुकेसननि सायाव जायनोखि स्टुडेन्ट्स दङ नोंथांमोननि थाखाय मोनसे बिग आपडेट बेनो जाबाय दिनैहाय चिफ मिनिस्टारा मोनसे एनाउन्स खालामदों जे नोंथांमोननि एकाउन्टआवहाय 1000 रां सोनाय जागोन। दा बेखौ सोर मोनगोन बे प्राज्ञान भारती स्किमनि सायाव मोनसे बिग आपडेट। स' बेनिफ्राय जोंनि फार्स्ट आपडेटआ जाहैबाय फ्रि स्कुटार एबा स्कुटिस राननाय जाबाय जायनोखि एचएस लेभेलाव हिन्जावसाफोरा 60% मोननाय दङमोन बिथांमोननोहाय दिनैहाय एबा स्कुटिखौ राननाय जाबाय। दा जायफ्रानोखि 60% मोनो एचएस लेभेलाव बेनिफ्राय हौवाफ्रा 75%नि बारा मोनो अब्ला स्कुटार्स राननाय जायो। थिग बेबादिनो चिफ मिनिस्टारा मोनसे एनाउन्स खालामदों जे बेनि राननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ सोलिबाय एन्ड बेनिफ्राय गाहायाव मोनसे अप्सन होबावदों जे फ्रि टेक्स्ट बुक्स माने नोंथांमोना बिजाब बायनो जायनोखि ग्रेजुवेसन इयार जायनोखि लास्ट इयार एबा ग्रेजुवेसन इयाराव फरायगासिनो दङ बिथांमोननि एकाउन्टआवहाय दा बावैनो 1000 डाइरेक्ट सोनाय जासिगोन। स' बेखायनो गासैबो स्टुडेन्ट्सखौ बुंदों नेक्स्ट मान्थआव बे रांखौ मोननो नोंथांमोननि एकाउन्टआ गासैबो एक्टिभ थानांगोन। दा बेखौहाय एक्टिभ खालामनोबा नोंथांमोना जाहाथे बेंकआवहाय जाहाथे भिजिट खालामो जुदि नोंथांमोना एक्टिभ नङाबा एकाउन्टआ जाहाथे एक्टिभ थायोबासो बे रांखौहाय नोंथांमोना मोनगोन नालाय एन्ड बेनिफ्राय कलेज लेभेलाव गोजौ लेभेलाव नोंथांमोना साबमिट खालामनांगोन माखासे डकुमेन्ट्सखौहाय आरो लोगोसे हस्टेल थाग्रा गभर्नमेन्टआव जायनोखि हस्टेल थायो फरायगासिनो दङ लास्ट इयार एबा डिग्रियाव फरायगासिनो दङ बिथांमोननोबो माखासे साबसिडि बेयाव होगोन होननानै बिथाङा एनाउन्स खालामदों बेखौबो नेक्स्ट मान्थआव। स' बेखायनो बिग आपडेटआ बेनो नोंथांमोनाहाय बे स्किमनि गेजेरजोंहाय माखासे राङारि अनसुंथाइ मोननो थांगासिनो दङ आरो जेब्ला फाइनाल जागोन अब्ला नोंथांमोना फिन खनसेबाव बड' इनफो इउटुब चेनेलावहाय मोननो हागोन। दा बेनोमोन नोंथांमोननि माखासे डिटेल्स आसामनि प्राज्ञान भारती स्किमनि आन्डाराव नोंथांमोननि राङारि अनसुंथाइनि सायाव आरो गोदानै थाबैनो अफिसियेल नटिस फैगोन माखासे सिस्टेमनि अब्ला नोंथांमोना बेयाव आपडेटखौ मोननो हागोन बे चेनेलाव।